हान्था मेला बेफार फालांगिनि थाखाय थांलाय फैलाय खालामग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। आसाम अरुणाचल सिमाजों नांजाबनानै थानाय राजगराव गोदानै दिनै प्रकाश मुसाहारि बिथाङा सिमां मुंनि गोदान हटेल बेखेवदों। रायजो राजाफोरनि हान्था मेला बेफार फालांगि थांलाय फैलायखौ नोजोर बोनानै दिनै प्रकाश मुसाहारिया सिमां मुंनि गोदान हटेलखौ बेखेवबाय। सोरबाफोर अरुणाचल इटानगर डनि पल' एयारपर्टआव फैनानै हर थानो गोनां जायोब्ला आरो सोरबाफोर अरुणाचलनि जिर' आरो बायदि बायदि जायगायाव बेरायफैनानै रेस्ट खालामनोब्ला प्रकाश मुसाहारिनि सिमां हटेलाव थानानै रेस्ट खालामनो हागोन। सुबिदाखौ नायनानै थानाय हटेलनि भाराखौ 1200 रांल' होननानै फोरमायदों हटेल बिगोमा प्रकाश मुसाहारिया। बेनिखायनो सोरबाफोर थांलाय फैलाय खालामनायाव उसुबिदाफोर जायोब्ला प्रकाश मुसाहारिनि सिमां हटेलाव थाफैनो हागोन होननानै फोरमायदों प्रकाश मुसाहारि बिथाङा। दा बे समाव आङो दिनै बे समाव आसाम अरुणाचल बर्डारनि बे राजगर हलंगि मेन सेन्टारावनो सिमां हटेल मुंनि गंसे रेस्टुरेन्ट प्लास लज थानो हानाय सुबिदा, खम बेसेनाव थानो हानाय सुबिदा होनो हानायनि थाखाय आं गावखौनो सासे बर' फिसा हिसाबै गोग्गानाय मोनो। मानो होनबा जोंनि बे खन्द'आव गुबुन हारिनि मोनसे मोननै लजफोर दङबाबो बर'नि होननानै गैया। गोजाननिफ्राय फैनाय गोबां बर'फ्रा आन्दायफैनो गोनां जानायखौ आं अनुभब खालामबाय थादोंमोन। दिनैनि बे समाव जोंनियाव, जोंनि एरियायाव गोदानै बिटिआर हाबबाय। बिथां हजों सोनाब साइडनि मानसिफ्रा फैयोबा थाफैनो थाखाय आलासि जानायनि अनगायै जेबो राहा गैया। दा बे बिथिंखौ नोजोर होनानै आं सानदों, जोंनि मानसिफ्रा एसे बेफोरखौ गोसो होनायाव मोजां साननानै आंनि नाजानायाव दिनै बे सिमां हटेल मुंनि मोनसे लज प्लास रेस्टुरेन्टआ दिनै खुलिजाबाय आरो बेयाव नोंथांमोना फैनो हागोन। गोबां खम बेसेनावनो जों लाखिदों। 12,000निफ्राय लानानै 1200निफ्राय लानानै 1800आवनो जों थानो हागोन हरसे। लोगोसे जानाय लोंनाया बिथांनि गावनि लुबैनाय बायदि जागोन आरो बेबायदियै चार्जेबोल जागोन। लोगोसे पार्किंनि बेबस्था दङ। आसा खालामो नोंथांमोना बेखौ बर' फिसा हिसाबै आजावनानै लागोन होननानै आं सानो। गोजोन्थों। दासिमथ' जोंनाव 10था रुम दङ। बेनिफ्राय आरो से दाननि गेजेरावनो आरो मोनब्रै एसे लाक्जारि गिदिर रुम ओंखारबावगोन। दा आङो बे 10था रुमखौ दा आं दिनैनि बे समाव अपेनिं खालामनाय जाबाय। राजगर होननानै बुङो, राजगर हलंगि जेराव नोंथांनि लकेसनखौ मोजाङै खिन्थाहरनो थाखाय खावलायनाय जाबाय। एक्जेक्टलि नैबे मोनसे खोथायाव गोनो गोथो जाबाय थायो। बे बर्डार एरिया, आसाम साइडखौ राजगर होननानै बुङो, जास्ट अरुणाचल साइडखौ हलंगि होननानै बुङो, खिन्थु जायगाया बे मोनसेयानो। आरो बे लकेसना एक्जेक्टलि जोंनाव आसाम अरुणाचल बर्डार चेक माने जिथु लामा, राजगर लामाजों नांजाबनानै थानाय, अरुणाचल हलंगि चेक गेटसिम सहैनो गोनां गैया। एकदम मोखाङावनो माने नांजाबनाय, ओरै आगानसे बारबानो अरुणाचल, आगानसे बारबानो आसाम, बे सिमायावनो दङ। बेबायदिथ' बुंनो थाङोबा गोबां बाथ्रा ओंखारो। जेनेबा आं बेखौ साना, मानसिया जुदि थांना थानोबा जिखुनु बिथिङाव खस्थ' खामानि मावनो गोनां जागोन। आंनि बुब्लियावथ' बेफोरबायदि गोबां जारिमिन दङ। दिनै आंहा गंसे बे हलंगियावनो, राजगरावनो माल्टिपारपास इलेक्ट्रनिक्स, मसाहारि इलेक्ट्रनिक्स होननानै आंहा गंसे दङ बा इलेक्ट्रनिक दखान दङ। बेवहाय गोबां रोखोमनि माने इलेक्ट्रनिक्सनि मोनफ्रोमबो बुस्थुखौ मोनगोन, कारेन्टनि मोनफ्रोम बुस्थु मोनगोन, दैनि मोनफ्रोम बुस्थु मोनगोन। थिग बेबायदिनो दा आङो नैबे आंनि बे नैथि नाजानायाव आंनि बे लज आरो रेस्टुरेन्टखौ आङो दा खुलुमफुंनो हाबाय। सिमां क्या बोलेगा सर? हाँ जी, ये बहुत ही अच्छा लगा, क्योंकि इंसान का जो उन्नति, वो जो बहुत जरूरी है, उन्नति होना जरूरी है। उन्नति का it's a sign of development and prosperity. ये जो आगे बढ़ते जाएंगे, बिजनेस भी आपको बढ़ोतरी होगा और माइंड भी डेवलप होगा, spiritually, physically, mentally, everything develop होगा। तो होने से ये साइन ऑफ डेवलपमेंट है। तो मैं बधाई देता हूँ प्रकाश जी को, मालिक, जो आज मुझे यहाँ शामिल होने का मौका दिया है। ये हम सभी के लिए अच्छी बात है। ऐसे भी बॉर्डर एरिया है, मिलके बिजनेस भी आगे बढ़े। क्या बोलेगा वो? हाँ जी, जब यहाँ जो कस्टमर जो आता है तो उनके लिए यही है कि जो आपका जो कभी गाड़ी जो नहीं मिला, या कभी असम में स्ट्राइक हो गया या अरुणाचल में स्ट्राइक हो गया। तो उसके लिए सबसे एक सुविधा वाला चीज़ यही है। अगर असम में बंद हो गया तो आप यहाँ तैर सकता है, सारे सुविधा मिलेंगे और साथ ही साथ यहाँ का पब्लिक भी अच्छा है और बिजनेस कम्युनिटी भी। मेरे साथ तो बहुत मैं इंटरेक्शन हुआ है, बहुत बातें हुआ, मिल के रहता है, बहुत अच्छा है। और यहाँ में काफ़ी प्रिविलेज है, उसके लिए सुविधा है। आप आ सकता है, रह सकता है, कोई दिक्कत नहीं। और कॉन्ग्रेचुलेशन करता है हम लोग का प्रकाश भैया को। इसका इलेक्ट्रॉनिक खुद का ही शॉप है, तो इसी के साथ और एक यहाँ अभी होटल सिमोन खोला है, फूडिंग एंड लॉजिंग साथ में है। ये एकदम बीच में, होलोंगी का एकदम बीचों बीच में है और बहुत स्टैंडर्ड है उसका होटल जो है, मतलब एक हाइजीन मेंटेन करके। और जितना हम लोग का यहाँ आपका जो न्यूज़ चैनल जितना देख रहा है या इंजॉय कर सकते हैं आके, आप लोग देख सकता है, एकदम हाइजीन मेंटेन है यहाँ पे। और आज एक खुशी का दिन है हम लोग का, मार्केट में और एक न्यू शॉप, ये होटल एक खोला है। आप लोगों को यही बोलना चाहता है कि आप लोग आइए, यहाँ आके आप लोग देखिए और रेस्ट कीजिए यहाँ। यही है, कॉन्ग्रेचुलेशन करता है। अरुणाचल असम का सीमा में या गोहपुर में भी नहीं है, ऐसा अच्छा लॉज नहीं मिलता, क्या बोलेगा? हाँ, ये जो बगल में जो हम लोग का असम जो है, ये सामने में तो, होलोंगी का सामने में तो ऐसा नहीं है। तो जस्ट ये बॉर्डर का सामने में जो हम होलोंगी का मार्केट का सामने में ही है, जो हम लोग आनिया गेट का सामने में लोकेशन जो है, तो आप लोग यहाँ आके देख सकते हैं।